खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय दा नै मोनालायबाय मा ओंख्रि जानो जालायबाय जोंहाथ' दा जेबो मैगङानो गैया। आं सानबाय आलु भाजा एवनानै ओंखाम जानोसै। नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि बे आंनि भिडिअखौ। हाखांबाय आं आलु भाजाखौ। जोंना सासेया आलु भाजाखौ बेबायदि हाबासो मोजां मोनो। आंहा आरो बारा मोजां मोना बिदि हाबा। गथा गथा एसे ओरै गोलाव गोलाव हाबासो आंहा मोजां मोनो। बानलु थाखाय थाइसे होफानोसां ओरैनो। बे सामब्राम गुफुरखौबो एसे होफानांसिगोन गोथाव जानायनि, नङाबा ओंखामानो खहाबनाय नङाना। ओंखामखौबो आलु भाजाखौबो खनसेनो संखानोसै। नोंथांमोनजों दसेनो लोगो हमसिगोन, आं ओंखाम ओंख्रि संग्रोनोसै। नैलाय ओंखामखौबो जानबाय, सारायखौबो जानबाय आं। आलु भाजाखौबो एवखानोसै। मोनजोब्बाय, जानोसै ना? हा? नयटानिफ्राय 10टा ना? बाबु Mari dolor lagi. Bukan. Enggak. Bukan nih? Nuni ko. Kita? Kita. Bukan. Kau lagi. Itu ki. Mak. Lahir kan ya? Kemarin ada. Kemarin. Lanjut. Kemarin maka. Itu benar? Itu kan sudah mulai kembali kan ya? जाखांलायबाय जोङो। जानायखौ मा देखायबाय थानो, बाबुआबो सिखारना होदोंमोन ना, ओंखायनो देखायनाय जायासै। बाबुआबो जाखांबायना बाबु? ओमफ्राय जोंहाथ' बाबुजोंनो गेलेबाय थाथ'नांसिगोन, दानो उन्दुथ'नाय नंला बियो। नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन। बाय बाय।